मेकअप फोनगासिनो ने एक्ट्रेसखौ syuting lagasino syuting soलिबाय थादों मेकअप मैन नोंथांमोना आदानि BN YouTube चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानो होनबा बेवहाय एबारसो फार्स्ट टाइम अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो ओमफ्राय दा नोंथांमोना बे YouTube चेनेलखौ अननानै बयबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय थैंक यू नै लोगोफोर डेन्जार सान्दुं आरोना खानथाब जोबलांबाय गोसोम नुनाय जालांदों साइकेलनि शट लागासिनो आरोना नै साइकेलनि शट लागासिनो दिखांना हादों नायाखैबा सान्दुंआ डेन्जार सान्दुं आरोना नै नै साथा लानानै मानसिया गरमजों गोलोमनानै एसे आरोना नै गरम दाला आबौन सुमियाबो नै एक्टराबो साइकेल सालायगासिनो हालोद डेन्जार गरम ना सान्दुं नायाखैनो नै गरम नांदों आरोना माने सुमिया आबौआ माने बेयावहाय फेन लागासिनो आरोना नै गरम बिनो नै गरमजों थानो हायाखै सानसे मोनजोब्बाय गोलोमदैदो नै फेन थान्दा लागासिनो ओमफ्राय नैबे लास्ट क्लिप ना मा नैबे मोनाबायबो नालाय 5टा 5:30 जाबाय गरम नांदों बाय ओमफ्राय मोनाबो गरम नांदों नावां गरम नै लोगोफोर थान्दा लोंलायगासिनो आरोना नै गासिबो दसे रेस्ट लादो आरोना नै केमेरामेन वानि खोन्थाना होदो हा गिमागुसि खाथिनिनो जोंनि नै सुमै आबौआबो थान्दा लोंगासिनो नै गासिबो थान्दा लोंगासिनो बिथिंबो नै साहा लोंग्रा सैमाया थान्दा बेलेग साना नै बथलफोरा नै सिंगारा बेनोमोन आरोना दा शुटिं खालामबाय थानाया बेनो जादों हा नैबे सार मानि डेन्सनि मेकआप आर्टिस्ट नै थान्दा लोंगासिनो गासैबो नै आरो लाजिदो नै लिरगिरि बेनो लिरदोंमोन आरोना मेथाइखौहाय खोमसि जाबाय आंना सानसेयाव जोबनायखाय गोजोननाय मोनदों आरो ओमफ्राय ओरैबायदि गरमनि थाखाय खस्थ' मोनदों आरो सानसेयाव जोबनायखाय गोजोनथावबो बाथ्राया ओमफ्राय आरो गरमनि थाखाय खस्थ' आरो नोंथाङा खिथालायदो होनलाय एबार एक्टरखौ एक्टरा एबारसो फार्स्ट बेसारा आंबो दासो फार्स्ट टाइम नोंथांमोना बे बैसागो मिउजिक भिडिअखौ BN प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन ओंखायनो नोंथांमोना जायफोर बिथांमोना BN प्रडाक्शन चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय शुटिं लागासिनो ओइ एक्ट्रेसखौ बाहाय गोलोमनायखाय हगारना होदों केमेरामेनसिम थेना नायग्रा दङ मोसाखावरिफ्रा थ' लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय